खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। जोङो बयबो मिथिगौ जों जेरैनो जोनोम मोनदो सानसे जोङो थैलांनांगोन। थेवबो जोङो बे दुनियानि मोनसे रेस सानफ्रोमबो जोङो थाखा फैसा बा जायखिजाया निजिनि साक्सेसनि सायाव जोङो खारगासिनो दङ नाथाय थाङै थुङै बै हाखरावनो जोङो हाबहैनांगोन जि हाखराव दिनैसिम जे सां बोसोर सिगांनिफ्राय माने बे जोंनि बुहुमा स्टार्ट जादोंमोन बै समनिफ्रायनो सुबुंफोरा जेरैनो जोनोम मोनदों बिदिनो बै हाखर सिङावनो थांगासिनो दङ आरो जोंबो सानसे थांनांगोन। थेवबो जोंनि किसुमान अहंकार किसुमान माने गौरबफोरखौ किसुमान सुबुंफोरनिखौ नुबाथाय माब्लाबा मिनिनो ओंखारो बा गोबां सुबुंफोरा थैनोबो माने बिसोरो अमृत माबाफोर बेफोरबायदि मुलि मोननाय मोनबा जेखौ लोंनानै जाहाथे थैयागार थानाय मोनबा बेफोरो करर थाखा होनानैबाबो बै मुलिखौ बायनानै लोंथारगौमोन मानसिफोरा। मानोना गोबां सुबुंफोर दोङो जे बिथांमोना थैनो माने लुगैया नाथाय नोंथांमोना गासैबो मिथिगौ जे बेसेबां थाखा गोनां मानसियानो जा जेसेबां माने रां रुफा गोनां मानसियानो जा मुकेश आम्बानियानो जा बा बिल गेट्सआनो जा जायखिजाया जेसेबां थाखा फैसा थाबाबो बेबो सानसे थैलांनांगोन। जोंनिनो भारतनि गेदेर बिजनेसमेन रतन टाटा बिथां इमान मोजां मानसिमोन आरो इमान थाखा फैसानि सासे बिगोमा थेवबो बिनि जिउखौ बियो थाखाजों बायनानै लाखिनो हायासै। बिनि थाखायनो लोगोफोर नोंथांमोनखौ आङो खावलायहरो जिबनाव जि मावनो इच्छा बेखौनो माव, जि जानो इच्छा बेखौनो जा, रंजा बाजा जेराव बेरायनो इच्छा बेखौनो बेराय, निजिनि लाइफखौ फुल्लि एन्जय खालामनांगौ। उनाव मा जागोन मा जाया बेफोरो उनाव जागोन खारन जोंहा जेबो गेरेन्टियानो गैया मब्ला जोङो जिउ गोमालांगोन। आरो बे गासै बाथ्राफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थादो धेकियाजुलियाव साननै सिगांल' सृजनी देवी होननाय सासे लाइमोन कलेज फरायबाय थानाय बियो लोक्षि फुजानि फांसनाव माने डेन्स प्रग्रामाव बियो भाग लायो आरो बै डेन्स मोसाबाय थानाय समावनो बै हिन्जावसाया हार्ट एटाक जानानै स्टेजआवनो गोलैयो आरो गोलैनाय लोगो लोगो बिखौ हस्पिटालाव लाङोमोन नाथाय हस्पिटालाव मोनहैनाय सिगांनो बियो थैलांखायोमोन, बिनि जिउआ गोमालांखायोमोन। थेवबो हस्पिटालाव लाङो आरो डक्टरा कनफार्म खालामो जे बियो दसे सिगांनो जिउ गोमालाङो। गतिके नाय इमान रंजानानै थानाय समावनो सोरो मब्ला माने बे जोंनि जिउखौ लानानै थाङो बेनि खुनु गेरेन्टि गैया। थेवबो जोंनि सुबुंफोरा बे मोनसे बाथ्राखौ बुजिनानै मोना, मानसिजों हिंसा, मानसिजों नांलायनाय, मानसिजों जायखिजाया बेफोरबायदि आरो बिनि फलखौ मानसिफोरा मोनथारगोनानो, सानसेबाबो मोनगोन, दिनै नङाबा गाबोन। सोरबा साननै सिगां थांग्रोगोन, सोरबा साननै उनाव थांगोन, नाथाय थांनाया सियर। थेवबो आङो बे भिडिअखौ बानायनाय कारना बेनो बै हिन्जावसाया हयथ' जिउ गोमालांबाय जानो हागौ नाथाय बिनि जिउ गोमानायाव मोनसेल' बाथ्रा मिथिनो मोनो, नाय रंजानाय टाइमावनो बिनि हार्ट एटाक जानानै बियो गोलैयो आरो गोलैनायनि उनाव बिनि जिउआ गोमालाङो। नाथाय किसुमान सुबुंफोर दोङो हार्ट एटाकआ टेनसनावनो हार्ट एटाक जायो, हराव उन्दुना थानायाव हार्ट एटाक, माबाफोर अफिसनि खामानिनि टेनसनाव हार्ट एटाक बेफोरबायदि। नाथाय बे गथ'आ नाय मोसाबाय थानायावबो हार्ट एटाक जानो हमबाय। जोंनि बे बुहुमाव आजिखालि मा बुंबावनो, हार्ट एटाकखौ जोङो माने खोनानो मोनो बांसिन स्ट्रेस, बिराद टेनसन, बिराद माने खामानिनि बजा बेफोरबायदियाव हार्ट एटाक जायो होनना जों खोनानो मोनो। नाथाय दिनै मोसाबाय थानायावनो हार्ट एटाक, बेसेबां गेदेर जाथाय जालांनाय। बे निउसखौ नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामबा मोनगोन। जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। मानोना आं बेफोरबायदि भिडिअ आं नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।